गोबाव बोसोर समनिफ्रायनो अर्किड बिबार बागान खालामबोदों बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबि अनसुरम नार्जारिया। गोब्राब नाजानायनि गेजेरजों अर्किड बिबार बारिखौ लाखिबोदों बिथां अनसुरम नार्जारिया। दासान्दि खौरां बिजोङाव बांसिन राजखान्थिनिल' खौरां फोसावनायनि गेजेरावनो लानानै फैदों बड'साया सासे सुबुंनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों समायना रमायना अर्किड बिबारनि बागान। नोंथाङा बे अर्किड बागानखौ नुफैयोब्लानो मोदोमफ्रुनाय आरो बिबारफोरनि समायनाजों गोसोनि गोजोननायखौ लाख'हायै जानो हागौ। बे समायना अर्किड बिबारनि बागानखौ 1996 मायथाइनिफ्राय लासै नाजानानै 2013 मायथाइनिफ्राय गोब्राबसिन नाजानायनि गेजेरजों साबसिन खालामदों बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि थागिबि अनसुरम नार्जारिया। अर्किड बिबारखौ उन जोलैफोरा नुलांनायनि थाखाय बिबारनि जेबो सोलोंथाइ लायाब्लाबो बेनि गेजेरजों थोजासे राङारि मुलाम्फा गैयाब्लाबो गोसोनि गोजोनखौ मोननो हादों अनसुरम नार्जारिया। मख'थावदि बिथाङा पूर्व दमगावनि गंसे भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरि आरो फैगौ समाव आरो साबसिन खालामलांनो नाजागोन होनना फोरमायो बड'सा खौरां बिजोंनि गेजेरजों। माने आं गोबावथारसै बेखौ खालाम 96 निफ्रायनो आराम्भ खालामदों। 96 निफ्राय गेजेराव बांगाल दावराव सावथाल दावराव एसे गेप थादों आरो बिनि उनाव नैबे 13 सननिफ्राय एकदम देहा मोदोम जिउ होनानै मावनाय जादों आरो बे खामानिखौ अर्किड बुथुमनायखौ। मोनबेसेसो भेराइटि दङ? 250नि बारा दं। ओरैनोथ' हाजार अर्किड दं खिन्थु 250टा भेराइटि बिनि बारा दं। मोजाङै साननाय जायाखै, नायबासो बिबार बारबासो मेगनाव ग्रोब ग्रोब गोलैयो आरो। फार्स्टनिफ्राय बबेनिफ्राय बेखौ जगार खालामजेननाय? बे जगारा जाहैबाय नैबे जोंना बेंटल रिजार्भ दंमोन बे खाथियाव, बेंटल रिजार्भनिफ्रायनो आं जगार खालामजेननाय जादों। दाथ' बे हाग्राया गैला, दावखोयै भुटान मोनहैबाय। ओरैहाय जोंना आइ नदि बे दै खुरखानाय मानाय बे समाव बिराद गिदिर गिदिर साल दंफां दंमोन ना, बे साइडनिफ्रायबो लाबोनाय जादों आरो आवगोलो दंफांफोरा। आसलथे नैबे माबाफ्रा हाग्रायावबो माबायदि जायगायाव मोनो दंफांफ्राव? दंफाङाव माने जिनिसा जायगा लाना जायगा जायो। अबेबा जिनिसा गोरान जायगायाव जायो, अबेबा जाहैबाय दै सिदोमायाव जायो, अबेबा जाहैबाय दै जेब जेबाव जायो। बे जायगा लाना जायगा जायो आरो अबेबा एसे दंफांनि गाहायाव जायो, अबेबा दंफांनि गोजौ थाराव जायो। बे रोखोमनि जायो आरो जिनिसा जायगा लाना जायगा बे रोखोम बिबारफ्रा जायो आरो। बेखौ बोरै स्टाडि खालामा नोंथाङा? स्टाडि माने आं ओरै सानदों बेखौ, जों गोदो मेरला नुयोमोन ना गामिफ्राव दंलाबायोमोन ना, जेनेबा जोंनाव खान्थाल बिफां फांसे दंमोन बेसेबांबा गिदिर, बेफोराव दंमोन सुम्लि बिफांफ्रा नुलाबायोमोन। ओमफ्राय दा गिदिर गिदिर बिफांखौथ' जों दानफायजोबो ना गाव बाहायनो थाखाय, दा बेफोर जोबस्रांलांबाय नालाय बे बिबारफ्राबो जोबस्रांलांजोब्बाय। बेनिखायनो बेखौ बोरैहायबा दोनजागोन नामा होननानै आं दा बेखौ साननानै बानायनाय जादों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंना उननि मानसिफ्रा जाहाथे नुलाङो बेफोरखौ साननानै बानायनाय जादों आरो। ओरैनो जेनेरेलि बेखौ बर'आव बियाद जे होनो बे बुस्थुआनो? औ, जों जेनेरेलि बर'आव बियादखौनो होनखायो होननाया, ओरैनो अर्किड होनबाय आरो।
बेनि गेजेरजों माबायदि लाब जादों नोंथाङा माबाफोर राङारि? लाबाथ' आंथ' ओरैनो थाखा फैसा जेरैबायदि लाब जाया जानायालाय ओरैनो दोनथुमनो हानाय भबिसत देनां जोंनि फिसा फिसौफोरखौ नुहोनो हानाय बेखौनो लाब बायदि मोनो आरोखि आं बेनो आंनि लाब आरो बेवहाय जाहाथे सिनायलांगोन औ जगार खालामनायाव माबायदि खस्थ' जायो राङारि देहायारि? जगारावथ' एकदमबारे जिबन दान होनना बुंजायो बे जिनिसखौ जिबन दान होनानै आंखौ बुथुमनांगौ जायो आरो बे राङाथ' जा गरसे गरनै मोनो बेखौ बानायनो दा सिजेन गय फानना मोनो मा मोनो बेफोरावनो बाहायनाय जायो आरोखि। औ जोङो बेखौ गयफ्रावबो लागायनो हायो ना? अनेक गयफ्रावबो गयाव नोंथाङा गयावबो लागायजोबजायो बिलाय गासिबो गयफ्रावनो दंजोबो ओमफ्राय ग्रिन नेट मोननै दा मोनथामानो जाबाय बेयाव दंजोबो आरो गासिबो। ओरैनो मा खालामो नोंथाङा ओरैनो जिउ खुंनो थाखाय? भेन्सार स्कुलनि मास्टार आरो बेथन गैया मा गैया मावबाय थानांगौ जायो। दिनैसिम सरखारि जायाखै? जायाखै आरो जानायबो नंला खोमा मा जागोनथाय। बेसिबां बोसोर दंबावो नोंथांना साख्रिया? साख्रियाथ' दा जेनेबा 50सोआनो जाबाय होमबा बेसेबां थाबावगोन 10 इयार्ससो दंबावो खोमा। ओरै गामिनि मानसिया हगाराना बै प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा औ बै स्कुलनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ बे हगारा आरो आंबो बाहाय एसे मोननो बुंदों आं बाद होनोसै होननानै दा बाद होहोआ आरो बिसोरो स्कुलखौ अबे गामियाव? बै पुर्ब दंग'आव नों जेरैबाबो स्कुलखौ सालायनांगौ होनबाय थायो आरो बिसोरो ओमफ्राय ओरैनो आंहासो जारला जायो। उननि समाव मा सानदों नोंथाङा नैबे बुस्थु अर्किडखौ उननि लानानै? समाव माने आं ओरैबायदि सानदों आं बेखौ मोजां जोंनि बड'लेण्डआव बा आसामनि मानसिफोरखौ सिनायहोलांजोबनो हायोब्लानो बेनो आंनि गोजोननाय फैगोन आरो बेबायदिनो सानदों आं जाहाथे दोनलांजोबो। डिपार्टमेन्टनिफ्राय सरकारनिफ्राय माबायदि? डिपार्टमेन्टनिफ्राय सरकारफ्रा होबा होबायसै होआब्लाबो आं गावबा गावनो मावलांगोन आरो सरकाराथ' ओरैनो बिफां फिसा फिसा फुलिफोरखौ कয়েকটা हरो दाख्लै आंनो 400 हरदों डेनद्रबियाम सनिया होननायखौ 400 हरदों थांनाय बोसोर बिनि सिगाङाव आन्थुरियामखौ 200टा हरदों बे रोखोम हरो आरो बिसोर जाहैबाय हाइब्रिद आरो खिन्थु बे वाइल्डनिखौ बिसोरो हरनो हाया आरो मोना बिसोरो बेबायदि आरो। नोंथाङा ओरैनो नैबे दंफां लाइफांनि बिदि बिबारनि माबाफोर कर्सफोर मोननानै रोंदों ना निजे कर्स आं सोलोंनानै? जेबो सोलोंनो मोनाखैबा बिदि रावजोंबो ट्रेनिंबो मोनाखै आरो आं बेक्तिगत साननानै जोंहाथ' खाथि खाला हाग्रा ना बेफोरखौ नायनानै बेफोरनिफ्राय सोलोंनाय जादों आरो बे बेयावदि माखासे इउटुबफ्राव नायो आं बे थाइलेण्ड थाइवान निउजिलेण्ड बेफोरो इउटुबार बिराद होयोना नै बिसिनि टेकनिकफोरखौ नायनाय जायो आरोखि बिसोर मा रोखोम दोनो मा रोखोम मायो बेफोरखौ नायनानै बेफोरखौ बानायनाय जायो आरो। सोरबाफोर लांफैबा नोंथाङा हरो एसेसो? एसे एनै माने आं जायखौ गोरलैयैनो बारायहोनो हायो बिसोरखौ फांसे फांनै हरनाय जायो आरो जाहाथे खरसा ओंखारनाय ओमफ्राय ओरैनोथ' रेयारफोरावथ' हरनायानो जाया सोरबा ओरैनो बिराद जर जुलुम बिफैयो होमबाबो हरनाय जाया आरो गाज्रि मोननो हागौ नोंसोरो दा बुंखायो नोंसोर लांबा नोंसोर फोथैगोन आं हरनाय जानाय नङा नोंसोर बावनो नायफै बे आरो। माबायदि जोथोन लानांगौ जायो बेखौ? जोथोनाबोथ' जेबो जोथोनानो नाङा ओरैबायदि सहस खिन्थु ओरैबायदि थैनोबो गोरलैथार आरो ओरैबायदि सहस बेबायदि खानानै दोनब्लानो बेथ' नै बेसेबां एरलाबायोना बे रोखोम दोनब्लानो जायो नों बांद्राय सान्दुंआव एसे दै होब्लानो जायो आरो सिदोम बेबायदिल' सिदोम नांगौ सिदोम सिदोम आरो नांलायाबो आंथ' दैयानो होनो हास्लाबा थायो ओरैनो नै दा बिबार बारजोबलायबाय दाखालिफोरथ' बिलाइआनो मोनसेबो गैलामोन मानसिया सानगौमोन थैजोब्बाय दा थैयाखै आरो बे ओरैनो दा बिबार हरजोबनोसै दा बिलाइ हरजोबफिनसैलाय आरो बिसोरो माने बावैसो सान सिगां अखा हानानै रोदोमबाय बिबार बारबाय बे अखा हानायनि सिगां रोदोमदों मालाय गावबा गाव सिजेन गावबा गाव रोदोमखायो अखा हाबाबो हायाबाबो जेनेबा गावबा बे गाव टाइम गावबा गाव मार्च एप्रिल मेआव गोबां मार्च एप्रिल मे बे आरो बांसिन जानाया बांसिन जाथारो नैबे दा फुरा जागोन आरो दा गोदान रोदोमो जेनेबा नै दाख्लैफोर बे फारमारिफोर बारजोब्बाय ओमफ्राय नै दा बारगोन जाहैबाय जोंना नैबे रेंक'सेलिस होननाय बैसागुआव जेखौ खाग्रा औ दा बे बारगोन आरो दासो आराम्भ' जागोन ओमफ्राय ओरै काजिरङाफोरना बारबायनो दानो खिन्थु जोंना एकदम गावबा गाव सिजोनाव गावबा गाव बारगोन आरो जिहेथु बैसागुसो नांगौ ना बेखौ बाहायोना गोदोनिफ्राय बे बैसागु टाइमावसो बारगोन आरो जोंना बे रेंक'सेलिसआ बे जायखौ खोफौ होनो बे औ ओरैनो बर'आव मा बे नाम दङ जे बे जों बर'आव बाहायो बे बर'आवथ' जों बिबारनि नाम? बियाद होनबाय ओमफ्राय बर'नि नाम आं बिराद मानसि नागिरो आरो बिदि नाम बुंग्रा ओमफ्राय बिदि गैया दा नैबे फायुस होनबाय फायुसखौ जों दा हादैलाव होननानै नाम दोनबाय आं जेरै हादैलावबा हालदै बायदि बिफांखौ नुयो हादैलावलाव जायो थिग बेनिखायनो हादैलाव होननाय जाबाय आरोखि साइन्टिफिकेलि नाम दङ बे इंलिसनि खिन्थु बर'निखौ हादैलाव होनबाय आं सोरखौबा गुमा गोथाव होनबाय सोरखौबा एकदमबारे गोमो गोलाव होनबाय गोलाव गोमो ना सोरखौबा गोमो दावदै होनबाय गेजेराव गोमो दावदै बायदि दं जिं जिं गुफुर दं गोमो दावदै होनबाय थिग बे रोखोम किसुमानखौ आंनो नाम दोनबाय आरो